Tabuk ponebar tabaji tongo, जों ताई साबसेनि बिसिङावनो चिनि आम्बेडकर जारा तंनाय रक आरो जत्त चिनि वारियर्स रक ताई साबसेनि बिसिं फाइफैनाय चिनि वारियर्स रक फाइफैमानि यागुलो चिनि बुबाग्रा बो फाइसफैनाय आबुनि बिसिङावनो जों चिनि तिरिनि चिनि लाइबुमाव खुजाजागनाय कायसा चबा जों तिनि अरो आसुगुइ नियाखाबा चिरि खगुइ जों तिनि चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड न चिनि भारत हाकतनि लगे लगे हायुंनि बरक जेन साइमाने नंथं जे तामनि बागै चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड नां आ साइमारिनानि बागैनो जों ताबुक जन्तर मंतर फाइसबायखा बेलायखेनो खाथुं खाजां लायजाक चिनि वारियर्स रक ताई गोरों हास्तेनि चिनि जारा लेखा फरा खालाय दंनाय रक बा जारा सामखाय दंनाय चिनि ताकुक सगनबो गोबां नुक माने फाइमारबो नुखा आबो लगे लगे चिनि गोबां मा चिनि बिसिंनि जे ब्रादारहुड अर्गानाइजेशन जे दङनि YTF TWF गाय चिनि TEF रकबो TISF रकबो फाइसबाय बैखा बनि बागैनो जों तिनि बेलायखेनो तंथगलायजाक जों बनि बागैनो तिनि हास्तेनि जत्त लुकरंनि थानि अबनो जों कयनानि मुसुंगो थानसा तामनो हिन जों जतन साइमानो जुरि जों थानसा तंखाय मुं सापन माया हनि क्रय ताबुक जरा ताबुक फानो चिनि बरक गोबां मा अ थानसानो केबेंनानि बागै ताबुक बरक साइतगलाय दंगो नगो थांगैनाय हदि बरक थांगै हर BJP रक बुंग्रुइनाय सिकक हाइके थांगैनाय बुलायलायो तगलायो आबो चिनि दफाव बेलायखेनो सित्रा आबो बुनि दफावखे मोसांगो किन्तु चिनि दफाव मोसांगिया बनि बागै ताबुक फानो जरा लामा करय तंनाय रंआं तिनि मन जन्तर मन्तरनि सिमियां कयनानि मुसुंगो फाइदि ताकुरक फाइदि बुकुरक नरक लामा ता करसिरि चिनि थांनानि लामा मुंसासे दंसो आबंखा ग्रेटर त्रिपुरा लैंड अ ग्रेटर त्रिपुरा लैंड न कुबुइबाय खाबाय खुबाय खायै म चेंग्राया म चिनि म सबा अंका चेंग्रा सबाया म सबा अंका थिनांनि सबा म सबा अंका कुसुं चिनि त्रिपुरा सारक म थांजागनानि कुसुं चिनि बरकनि लांमा काहामनानि कुसुं चिनि बरक हायुंगतैबो सिरिजांनानि अ सबा अंका अ सबा न खुंसानि बागैया अ सबा चाकरि कायसानि बागैया अ सबा दिनै लामा तिंसानि बागैया अ सबा अंकाय कुसुं जुगे अ सबा न जों ताइबो कक्राक खायनानि अंकाय जों जतन थानसांना नांनाय बनि बागैनो चिनि बुबाग्रानि लगी फाइबायदि ताबुक फानो सिख्ला रक गोबां मा लामा करजाक चाकरिनि बागै थांनाय रक ताबुक फानो नकनि बागै थांनाय रक ताबुक फानो लिडारनि बागै थांनाय रक ताबुक फानो पजिशननि बागै थांनाय रक ताबुक फानो MLA MDC चेयरमैन प्रधाननि बागै थांनाय रक याक जुरखे खुरुमै साजाव दफानि बागै म एकमात्र लास्ट फाइटर फाइजाबायदि जरा कम चिनि त्रिपुरा सारं बागै अमंका चिनि पाइथाकनि चबा अ चबा चिनि बुबाग्रा फाइजाक बनि बागै जत्त ताकुक कबगै आं साकक सावर पाइजा हाबाय।